मोसागासिनो दङ गाइसमेन बोरै गरिया बेसेबां जाखो खिथालाय आंनो खिथालाय टाइमा रोंजोबा दुइथा दानो दुइथा जायालै आठथा नयथा बिदि होनजायो टाइमा डाइरेक्ट नायदो बुंदो बेसेबां जाखो टाइमा खथ' थायो एकथानिफ्राय बार'था माने एकनिफ्राय बार'था नों मेथाइ खननो रोंना रोङा देलाय खनलाय दे लाजियो मेथाइ खननो रोंनायखौ लाजियो सोरबा दे नोंहा हारसिं खनगो दे बुं खनदो दे रोंला दे नों खनदोलाय दे माइनाव दे र' सिंगोल र' दे kali biro terus akhirnya lah susiku godoनि दिनाव माने हर ससेयावनो दुम दुम दाम दाम मा सौवोमोन माइ सौवोमोन ना दा सौला नामा सौवो नङा दा न'आव उवालाव दिंखियाव माइ सौलांदां ना हर ससेनिफ्राय गाइसमोन दा बिसोरो बुंदों आरो गोदोनि दिनाव हर ससेयावनो माइ सौवोमोन जाहैबाय आरो बेखौ बे सानैया बिसोर सानैजोंनो नोंसोर सानैजों मा जालायदो बुंलाय बे आंखौ आगे जायो ओमफ्राय आं बेखौ आब' जायो ओमफ्राय मा नाम आंना निहा ओमफ्राय नोंना टाइटेला ब्रह्म आंना ब्रह्म निहा ब्रह्म निबि ब्रह्म ना औ नोंसोर सानैबो मा क्लास मोनखो थाखोसेल' दाबो ना ओमफ्राय थाखोनै जानोसै नोंसोर फरिखायाव लिरनो हादोंना हायाखै हादों दा हागासिनो दं लिराखै लिरनोमोना नोंसिना लिरनाय गैयाना खालि अरेल माने खुगाजों बुंनायल' मोसानो मोनदों जोंहा मोजां मोसाथारो नोंसोर मोसानो रोंगोना रोङालै ससे मोसानानै खिथालाय नायथों बयबो र' हारसिं मोसाबा साबसिन जायो नालाय र' बैयाव मोसाबा साबसिन जागोन ना फुल खेबला नोंसोरखौ हाफ खेबसै दे मोसादो दे आंनि रादाब लानानै